खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्म बिथांनि फिसाय जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा 9 नं दतमा बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि मोननो थाखाय क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि मावखुलियाव आर'जलाइ गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौसेथिनि बाथ्रा बुंनायखौ आं फारसे खोमाजों खोनासंना फारसेजों हगारहरो होनना बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। एफाले फुनिसिला एफाले अलाय गल दा बेलेग एफाले फुनिसे एफाले अलाय गल मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा बाथौ धोरोम लाबाय होनना समाजारि बिजोङाव गोसारदों। मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा बाथौ धोरोम लानायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिनजाथाय होदों खौरां बिजोंनि गेजेरजों। নাই নাই সেইটো বুজি নাপাওঁ মই আমাৰ ধৰ্ম লৈছে মই ভাল পাইছোঁ লৈছোতো পালন কৰি আছোতো এই বাবা ভোটৰ কাৰণে যদি লয় তেতিয়াতো মই খ্ৰীষ্টানো লৈ ল'ব পাৰিলোহেঁতেন তেতিয়াতো মই ইছলামো লৈ ল'ব পাৰিলোহেঁতেন কিয় নল'লো হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ চিন্তা অকল ভোটত থাকে হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ চিন্তা বেলেগ বেলেগ জাগাত থাকে মইতো ইছলাম লোৱা নাই মইতো মুছলিম হৈ যোৱা নাই মইতো খ্ৰীষ্টান হৈ যোৱা নাই মই কিয় বাথৌ হ'লো বাথৌটো মোৰ অন্তৰত আছে বাথৌ আৰু মই পালন কৰা পৰম্পৰাত কোনো পাৰ্থক্য নাই তাতেও অমে কোৱা হয় অম হিং কোৱা হয় নে নহয় আমিও তেতিয়াই কওঁ যে পাৰ্থক্য ক'ত আছে মই লোৱা নাই আদি সময়ৰ পৰা আমিও এইটোৱে মানি চলি আছোঁ মানে ছিষ্টেমটো অলপ বেলেগ বেলেগ বুজি পালেনে নাই আপুনি সেইকাৰণে হাগ্ৰামা ডাঙৰীয়াক লগ পালে মোৰ হৈ আপুনি অলপ বুজাব তেখেতক হ'ব। মিৰু ইউপিপিএল লাइमोन गांखंनि आफादगिरि महरै इरागदाव ब्रह्मखौ थिसनबाय होनना खौरां मोननाय जादों। डक्टर नीलुत सोरगियारि बिथाङा आफादगिरि बिबाननिफ्राय गावखौ दोनथ'नो खावलायनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा इरागदाव ब्रह्मखौ मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै थिसननो गनायथि होबाय। बिटिआर सोरखारनि निउ इडुकेसन इनिशिएटिभनि गेजेरजों डिएमआइ टेस्टआ सोलिगासिनो दङ जायनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरनि देहानि सोलोंथायारि इयुन हास्थायथिखौ हमदांनो हायो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों इडुकेसन निउ इनिशिएटिभ एडभाइजरि बर्डनि सोद्रोमा आर.एन. सिंहा बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 5 नं सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोनि 101 ट्रेक्टरनि रेलि खालामदों। सानफा एफा राजु नार्जारि बिथांखौ देरहासार खालामनो लोब लोब ओंखारबोदों रायजो राजाफोरा। मैया रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बरबादा गामिनिफ्राय गासै 101 ट्रेक्टरनि रेलि खालामनायखौ बरबादा गामिनिफ्राय जागायदों। मैयानि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। आरो बेवहाय जोंहा राजु नार्जारि इउपिपिएल हानजानिनो गाहाय नेहाथारिया गेलेनो ओंखारदों जे बिथांनि फारसे जिबायदि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि बोरोन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा जेरैबायदि गिर्जा गिर्जा मदद होदों बेखौ मोननै मोनथाम प्रग्रामाव नुनो मोनबाय। जों बेखौनो दा नमिनेसनाथ' जायाखै नमिनेसन जानायनि आगोलनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो दासिमाव जों इउपिपिएल हानजानिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे रेलि खालामबाय थादों ट्रेक्टराबो बिनिनो पार्ट मोनसे आरो आं सानो दिनैनि ट्रेक्टर रेलिया मोनसे भिक्टरि रेलि बादिबो सराइबिलनि थाखाय आरो बाहाय जि नुदों जे जोंनि गेजेराव ना टिकेटनि मोनसे दावराव दावसि ना गुबुन मोनसे हानजा बा अर्गानाइजेसननि दावराव दावसि गावबागाव बयबो खौसेयैनो मावलायलायबाय थादों दा मोनसे खौसेथिनि सिम्बलखौ सराइबिलाव जों नुनो मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन समस्थिफोरावबो जोङो बेबायदियैनो खौसेयैनो मावलायलांगोन आरो सराइबिलनि जि इउनिटि बे इउनिटिया ओरैबायदि इनडमिटेबल मोनसे इउनिटि जाबाय
जे बाहाय BPF नि बेसेबांबा बोसोर जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सासन दङ 2005 निफ्रायनो BPF नि सासन आरो बाहाय गुबुन हान्जाया देरहानोनो हायाखै स' बै समनि इलेक्सनफोरा इलेक्सन बादि नङामोन एसे एबनर्मेल इलेक्सन बुलाय सोलायनि इलेक्सन रावबो थावरिनो हाया खिन्थु दिनै मोनसे सुस्थ' गणतन्त्र फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जे भारदिकखौ होनो ओंखारदों मानसिफ्रा जे सोरखौ मोजां मोनो दा दिनै गणतन्त्रखौ मोननानै गोजोन खौसेथिखौ मोननानै लोगोसे जौगानाय मोनबाय सुजित नार्जारिनि मुङाव दिनै बाहाय मोनसे कमिउनिटि हल जादों लामा सामा जौगादों सोलोंथाइ बिथिङाव जौगादों गोसो खुलायै गाव मोजां मोननाय हानजा आरो केन्डिडेटनो भट होनो ओंखारगासिनो दं दा बाहाय राजु नार्जारिया बाहाय हिउज भटआव देरहानो हागोन आरो देरहासार जागोन जों बेखौनो फोथायो बेसेबां मासिखौ जोङो लिमिट दोना जोङो मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम सिट जे मेक्सिमामाव जोङो 40खौ गेलेगोन खिन्थु 40नि गेजेराव 30खौ जोङो मोनगोन होननानै जों सान्दों नाथाय बेनि गेजेरावबो डेम'क्रेसियाव जेब्लायबो मोनसे स्कप दोननांगौ बालायनि थाखायबो स्कप दोननांगौ गावनि थाखायबो स्कप लानांगौ जायो बे हिसाबै जों सानो मा जेसेबां नांगौ नाम्बारजों जों गभर्नमेन्ट दानो हायो 21टा नाम्बार बेनिफ्राय बहुद बांसिन नाम्बारखौ जों देरहानो हागोन आरो हयतोबा जोङो एबसलुट मेजरिटि लानानै सिम्पल मेजरिटि नङा एबसलुट मेजरिटि लानानै 2/3 मेजरिटि लानानै जों देरहासार जानो हागोन नैथि फारिलाइनि बिजाथि लिस्टआ दिनै नङाबा गाबोननि गेजेराव मोनगोन आरो बे गासिबो फाइनाल जा आफादगिरिया बेखौ लानानै दं फाइनालि आरो आं सानो जोङो बे टिकेटखौ फोसावनाय लोगो लोगोनो मेसिभलि जोंनि केम्पेइन हाबाफारिया जागायसिगोन मसलपुराव थानाय मट' मानिया सुजुकी डिलारआ सुजुकी बाइक एबा स्कुटिखौ साननैनि थाखाय बेसेन नाङाजासे सार्भिसिं केम्प बानायदों बाइक एबा स्कुटि गारिनि थाखाय बेसेन नाङै सार्भिसिं होनायखौ साननैनि थाखाय खुंफुंदों आरो बेनि अनगायैबो गोबां खाबुफोर लानानै फैदों जायखिजाया गोजाम गारिखौ सोलायनायनि खाबुखौबो लानानै फैदों आरो गोदान गारिफोरखौ खम बेसेननि डाउन पेमेन्ट होनाय जादों आरो दुर्गा फुजानि सिगां गोबां गारिफोरखौ अफाराव होनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बे रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।